टेस्टि नार्जारि हेलौ बाजै गथ'आ न'आव रथारनाय ओरै ओंख्रि उरनायाव उरैना हरबा ओरै थुलथब सिरिलायनाय गगा मोनबा ओंखाम ओंख्रि संनायखौ जानो नाङा दे थैहांहां माने आंथ' फुरा मोनखादों ओंख्रि संनायाव गसर खोमाबाबो ओंखाम जानायाव गसर खोमाबाबो फात्तायानो गैया आरोना मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलाय आंनो मन्जुलि बाजै सना लायगोन थेंक इउ टेस्टि नार्जारि बिदांस्रि लाइक हरलाय दे 1 उइकसो दै गुसु दांथलां नोंहा बेबायदि होननानै गयो ओमफ्राय आं सङाबानो आं मावाबानो जाया नोंस्रालाय सिख्ला मानसि नालाय जोंहासो दा नोंबो हाबा जाग्रो बुजिगोन बेथि हाबा जाबा जाथारगोन अमा बाजै सना अमा ओंख्रिसो होनो सानदों आंहा मोजांखौ हरबायनो थेंक इउ अमासो होनो सानदोंहाय आङो अनखौनो फाग्लिहाय आंबो खर'आ थिग गैया र' दे आङो सेयार खालामनि आंनिखौहाय फेसबुकआवहाय आरे माबायाव इउटुबाव माबायाव वाट्सएपआव स्टेटास होना लादाहां सबाय दाउसो बाजै सना होनदों आब'निया गोसोमसो दां माया जानला माला दारायलायखा आंजों बुजागोनसो गाज्रि दारायफैखाबाहाय लावथि मोनगोन किं दैमारि नामा मोजां रायलाय अन बाजै थेंक इउ टेस्टि नार्जारि नोंखौथ' आङो आंनि चेनेलाव नुफेराखैमोन नोङो चेनेला माबासो दां नोंना फुरानाखा जानो हागौ ओमफ्राय नों नाम सोलायबाय जानो हागौ आरोना नाम सोलायबाय जानो हागौ नोङो नाम सोलायनायखाय आङो मिथियाखै सोरमोन खोन्थाहरलाय टेस्टि नार्जारि नोंजों साबसक्राइब दंखायो दां आंना प्रमद बाजै सना सोलायलायबाय नोङो मानो नाम सोलायबाय थानांगौ चेनेलखौलाय नाम सोलायबा माबा जायो ग्र' जाया आंनिया नुवाखैनों नोंसोर नुखादों दा खुलिजेननायाव आलदामोन ना ओमफ्राय बोसोरसेसो जाबाय आं सोलायनाया बावबाय सोलायफेरा आङो नामबो सोलाया ओमफ्राय माबाबो सोलाया आरोना आङो माथाम सलियारि सोर नोंलाय जानोहाय सिनायलायलाङा आङो सोरबा अमा बिमा दां आङो अमा बिमा बायदिसो मोनबाय आं आङो माबा बानायदों दे र' 1 सेकेन्ड Since YouTube 3 setting apply 1 2 3 दाखालि बावनो मोनदोंमोन आं अबावथो थांलायखो बेलाय गंगाधर चेनेल हेल' माय गदांग्रि चेनेल हेल' माय लाइफ मालिक हाय हेल' लाइफ मालिक हाय